नै मालाय बिथांमोना एकदम अनसाय हाय उनफ्रा बे आखिबाबा नै बिथांमोना आजावनदो गथ' फिसाखो अनसि नै बिथाङाबो दे लागाव बया गिदिर सं ने जिनिसा ओ देखो अचान करला जार ला गजालै इसोरो अखनानै जिरायबाय नै समाबो जाजागोन नै दंबावो नामा दा गोलैबो गारगोनलै दंबावनो है दिखौनो जाख'ना ला नंला जिआइ जाबाय जाख'ना ला मोसौ गिदिर खानो गिरा देगा हो खोलैनाङा र' खोलैनाङालै आगारनाङालै मोजां हानाबा इदि आगारनाङा दोनथ'बाय बिबार बायदि सिरिजों बाल गथ'सै दैखौनो जाखो दे बाबारे दफासे आगलायनाय जादोरा आसा ओह टेस्टी बढ़िया यो ना आखाइखौ सोलांलांनो खम मोदोम बेबायदिनो बया जागोन इदिखौ इसोरो गाखोग्रायाबो दालां बिला गारनांलाबायो गाज्रि जाबाय नामाब्रा सिनि होना दोननाया मार गोदै जादों हाब चेलेन्ज खालामनांगौमोन जायामोन होनबा खखाखौ बया बुरजा खांसो लाग्रोदो माबा लाइजौ दाउदै लायनांगोन आरो चेलेन्ज खालामनो बोरै दा नै बिदि जाबायबा खामानियानो जायाखै गोथां जानोसै एबार बेखौ दोनदो जानो हालायगौमोन गोथां